आं दतमा UPPL ब्लकनि सिङाव थानाय हाब्रुबारि प्राइमारि UPPL नि UDOIनि आं आफादगिरि। दा आङो दिनैहाय नैबे समाव दाख्लै बावैसो थांनाय नैबे 3 जुनाव जाना थानाय मोनसे BPF हान्जाया मोनसे UPPL हाब्रुबारि प्राइमारि UPPL गावसिनि BPF दोलोआव जयेन जादों होननानै मोनसे फोसावदों। दा बिनि हेंथायै बा बिनि असिलायै आङो खेंफोरथिखौ होनो नागिरदों। दा बिथांमोनहा दि बावैसो थांनाय दाखालि 3 जुनाव दि हाब्रुबारि प्राइमारि UPPL निफ्राय दैदेनगिरिफोरा BPF हान्जायाव दि जयेन जादों होननानै मोनसे फेसबुकआव फट' खेबनानै फट' आपल'ड हरदों। नाथाय बिखौ बे टटेलि फेक निउससो। मानोना बिथांमोनहा जुदि दाखालि नैबे हाब्रुबारि प्राइमारि UPPL निफ्राय गावसोर जि जयेन जाहैदोंमोनब्ला बिथांमोनहा बै फट'खौ क्लियार होनांगौमोन। फट'खौबो क्लियार होआखै। बिथांमोनहा नामबो मेनसन खालामाखै। बिथांमोनहा हाब्रुबारि प्राइमारि UPPL नि बबे पर्टफलिय'आव दंमोन बिथांमोनहा बेखौबो होनो हायाखै आरो गामिखौबो होनो हायाखै। बेनिखायनो जों दा रिसार्च खालामबाय आरो जों मोनफ्रोमबो गामियाव हाबनानै नायबाय जे सासेबो जोंनि UPPL दोलोनि सुबुंफ्रा बा UPPL दोलोनि मावथिफोरा बा जोंनि सापर्टारफोरा BPF जों जयेन मालाबाबो जाहैयाखै। मानोना बेहाय मोनसेबो नाम मेनसन खालामनो हायाखै बिथांमोना। दा ओंखायनो बे फेक निउस। दा बिनि असिलायैनो आङो बुंनो लुबैदों बिथांमोना दि 3 जुनाव जे मोनसे फेसबुकआव हगारदोंमोन हाब्रुबारि प्राइमारि UPPL निफ्राय गावसिनाव BPF आव जयेन जाहैनाय, बे टटेलि नङा। दा बेखौ आं ओरैबायदिसो होननो नागिरदों जायनाखि बिथांमोनहा फट' आपल'ड खालामनानै हगारहरदोंमोन बिसोर गासिबो गावसिनि मेम्बार जोबखामोन, गासिबो गावसिनि मावथि जोबखामोन। दा गावसिनि मावथिफोरखौनो गावसिनि खामानि मावग्रा माखासे सोद्रोमाफोरखौनो लाबोनानै मोनसे मिटिं खालामनानै फट' खेबनानै फट' आपल'ड फेसबुकआव होनानै होदों। आरो बियो सासेबो जोंनि UPPL दोलोनि मावथिबो नङा, सापर्टारबो नङा। बेनिखायनो आं दिनै रोखायै बुंबाय बैनाखि BPFफोर फेसबुकआव हगारनाय बेयो टटेलि फेक निउससो। आरो बिथांमोनहा मोनसे खामानि मावबोदों जे गावसोरदि फट' आपल'ड खालामदोंमोन बे फट' आपल'ड खालामनाय समाव बिथांमोनहा सानैसो सेंग्रासानि फट'खौ जों नुनो मोन्दों, माने जोंनि लकेलनिखा, जोंनि जायगानिखा। बै सानैसो गथ'फ्रा सोरबा 8, 9 आव फरायनायमोन। दा बिथांमोनहा सासेहाबो भटार लिस्ट गैया। दा बै भटार लिस्ट गैयै गथ'साफोरखौ फट' खेबनानै बिथांमोनहा जयेन सेरिमनि खालामनानै फेसबुकआव आपल'ड खालामना हरदों। दा टटेलि बे नङा। दा ओंखायनो आं क्लियारखौ होबाय जे जोंनि हाब्रुबारि प्राइमारि UPPL निफ्राय सासेबो दैदेनगिरि बा जोंनि सासेबो सापर्टारफ्रा BPF हान्जायाव जयेन जाहैयाखै आरो बे नंखाय। जयेन जाहैदों होननाया बे नंखाय। मालाबाबो जोंनि UPPL निफ्राय BPF आव जयेन जाहैया। दा आं बेसेखिनि बुंबाय आरो बेसेखिनि बुंनानै आङो दिनै बे खेंफोरथिखौ